गिबियावनो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो लोगो नोंथांमोननिसिम आरो जायफोरा आंनि भिडिअखौ अनसायो आंखौ मोजां मोनो आंनि भिडिअखौ नायो आंखौ सापर्ट खालामो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खेबसेबाव खुलुमनायखौ जासिहरबाय आरो जय हिन्द। दिनैनि भिडिअआ मा? दिनै आं मा भिडिअ लानानै फैदों नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो बुजि मोनगोन आं बांद्राय गोबाव खालामा आरो गोलाव खालामा। दिनैनि भिडिअआ जाहैबाय आं दाखालिबावै सासे बुरै मानसि जोंहा दुधनैनिमोन आबैनो आङो ओंखाम जाहोबाय बा माबा मोनसे होबाय माने बेनि सायाव कमेन्टफोरा माबायदि फैदों मिथिना सानैसो मानसिनि कमेन्ट फैदों आरो ना कमेन्टआ माबायदि मिथिबायना नोङो बेफोरबायदि जाहोनानै फैसा होनानै भिडिअ बानायलायनांगौ नामा सासेनि कमेन्टआ बिदि आरो सासेनि कमेन्टआ माबायदि मिथिबायना बेफोरबायदि फैसा होयै होयै इउटुबाव गोबां फैसा मोनदों खोमा माबायदि सानो नुदोंना माबायदि बिसोरनि साननाय हनाय आं बेनि सायाव बुंनायदों आरोना दिनै आङो स्टार्टिंनिफ्रायनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदोंना स्टार्टिं भिडिअ आङो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ फोरोंनाय बुजायनाय नंना नङा बेनिफ्राय आं लामा दथायाव आङो सोरबा बुरै मानसि बा गोरिब मानसिया माने 50 थाखा 100 थाखानि माल फाननानै आं 500 थाखा होयो अननानै बा 1000 थाखा होयो गस्ला गांसे बायनानै आंनि स्टार्टिं भिडिअआनो बेफोरबायदि नङा नङा आं बे भिडिअखौ मानो बानायदों मानि थाखाय सोरबा बुजि मोनदों ना आं पाहार सेर सेर गिदिङो जोंहा गोबां गोरिब न'खरनि गथ'फोर दङ आं बै जायगायाव थांनानै माब्लाबा सोरनोबा मायबा होयो नंना नङा आरो आं बे भिडिअखौ मानो बानायनानै ससियेल मिडियायाव देखायदों नोंसोर मानो सानाखै आरो आंनि बेफोरबायदि भिडिअआव माखासे आंखौ अनसायग्राफोराथ' मोजां मोननानै आंखौ सापर्ट खालामखाबाय नंना नङा दिनैसिम सापर्ट खालामनानै आंखौ एसेबां साबस्क्राइब मोनहोबाय मेनिफ्राय दिनैसिम अक्ट'बर 1 माहिनाल' जाबाय 6 माहिनाल' जाबाय मे जुन जुलाइ आगष्ट सेप्तेम्बर अक्ट'बर 6 मासाव आंखौ एसेबां सापर्ट खालामबाय बेफोरबायदिखौ होनना आरो बेनि गेजेराव माबायदि बाथ्रा बुङो आं एसे बुंना होनसै नङा होमब्ला आं बिसोर बुंनायखौ गाज्रि मोना बिसोर मानो बेफोरबायदि सानो आरो बैफोरबायदि आंनि भिडिअखौ नुनानै नोंसोर मा सानदों आंनि बेफोरबायदि गोरिबनो 500,000 थाखा होनाय दान होनायाव मायबा मोनसे गियान दङ फंबाय बिनानावमोन आं होनखादों नोंसोरो बासिनानै लानो रोङोब्ला आं बे आलाय सिलाय गोरिबनो मानो 1000 थाखा होयो बा 500 थाखा होयो नोंसोर बे भिडिअखौ नायनानै दुखु मोनो दुखु फोरमायो कमेन्ट बक्सआव दुखु फोरमायो गासैबो बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव खेबसेबाव जय हिन्द दुखु फोरमायनायनि थाखाय दुखु फोरमायनायजों लोगोसे नोंसोर बेयाव माबा मोनसे गियान मोननो हायो मा गियान मोननो हायो नोंसोर कमेन्ट बक्सआव कमेन्ट हर आं नोंसोरनि कमेन्टखौ नायगोन आरो रिप्लाइ होगोन 100% बेयाव माबा मोनसे गियान दङ आरो बै बिमा बुरै बिमा बिफा जेबो 50 थाखानि थाखायनो फाननानै दङ बैसोरनो आं माबा मोनसे बेयावबो माबा मोनसे गियान दङ नोंसोरो सायख'नानै लानो रोंदोंब्ला बैफोरबायदि गोरिब मानसिनो आं माबा मोनसे होनायाव नोंसोरो भिडिअखौ नुनानै माबा मोनसे माने बेयाव डिपलि बैसोरनि बोराय बुरैनि गोसोआव हाबनानै नायहैयोब्ला नोंसोर माबा मोनसे गियान मोननो हागोन आं बे गियानखौ नोंसोरनो बुजायना होआ नोंसोर मा गियान मोनदों आं बेखौ मिथिया माखासे मानसिया गोबां गियान मोनदों आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनहा बुंखायो आदा नोंनि भिडिअखौ नायनानै जों गोबां जस मोनदों नंगौ आं नोंसोरखौ जस होनो थाखायथ' बानायदों नोंसोरखौ मोजां खामानि मावनो थाखायथ' बानायदों जाहाथे बेफोरबायदि जानाङा नोंसोर उन्दैनिफ्रायनो मोजां खामानि मावलां आं बेफोरबायदि होननासो बेफोरबायदि देखायगासिनो दं नोंसोर मोजां जा होननानै नाथाय जायफोरा बुजियाखै जायफोरा आंखौ इउटुबाव फैसा मोनदो बिदि होनानै फाय नोंबो हो नों होनानै इउटुब बानाया मानो 24 घन्टायाव आं बुंला नोङो मालाबा फुंनि 6टानिफ्राय जुथा गाननानै हरनि 10टायाव उठु दे नायनि आं नङाबा हरनि 12टायाव उठु खामानिबो मावना नायनि आं बेनिफ्राय नों 1800 बा 2000 दरमा मोनो आरो सानसेयाव बेनिफ्राय नों गुबुननो दान हो आं नायनो नों फैसानि भेलुखौ बुजिगोन जेब्ला नोङो फुंनि 6टानिफ्राय हरनि 12टायाव जुथा खुनाङोब्ला अब्लानिया नोङो नोंनि 1500 थाखायाव नोङो खै घन्टा जुथा गानांदो 14-15 घन्टा अब्लानिया नों फैसानि भेलुखौ बुजिगोन बै फैसाखौ नोङो गोरिबनो रानदे आं नायनो आंखौ इउटुबाव फैसा मोननाय नुदोंब्ला नोङो बैफोरबायदि राननानै इउटुब बानाय नोंसोर जेबोखौनो बुजि मोनाखै आं मानो बेफोरबायदि बानायनानै देखायदों आंथ' गोरिब जेबो गैया बैफोर आंखौ नायनानै सोरबा खिजानिबा गिदिर गिदिर फैसा गोनाङा रानगोन नामा आं बेखौसो नायगासिनो दङ रानहांदों सासे सानैया रानहांगासिनो दङ आं मोजां मोनदों आं नायगासिनो दङ रानहांदों सोरबा
अब्ला नोंसोरबो रों आं बेखौसो नागिरगासिनो दंब्ला आं बेखौसो नागिरगासिनो दङ नोंसोरबो रान इउटुब बानाय फैसा फैगोन दे गोबां फैसा फैगोन आं आरो गोबांखौनो भिडिअ बानायबावासो जों आं पाहार सेर सेर बांसिन गिदिङो जोंनि ओरै ओरै साहा साहा उन्दै उन्दै गथ'फोर माब्लाबा 100 टाकानि फुङावनो मैगं फाननो लाबो मिथिबायना मुला बिलाइ माइबा 50 टाकानि फाननो लाबो आं बायो आङो 50 टाकानि जायगायाव 200 होना फैयो गथ'फोरनो आं भिडिअ बानायबावा ओमफ्राय आं गथ'फोरखौ बुङो आगैमोन नोंसोर लाजिनाङा नोंसोरो बेफोर खामानिखौ मावदों माने नों बिमा बिफाखौ मदद खालामनाय जादों बेनिफ्राय नोङो बेजों लोगोसे फरायदे बाबु आगै आंखौ नुबा लाजियो गथ'फोरा ओमफ्राय आं लाजिया गथ'फोरखौ आं जस होना फैयो बाबु नों फरायनायजों लोगोसे बेखौबो माव आइ आफाखौ मदद खालामनाय जागोन लाजिना दे बाबु होननानै आं भिडिअ बानाया आं गथ'फोरखौ भिडिअ बानायना देखायनो बोरैबा मोनो आं बानाया खिन्थु आं बुजायना फैयो खिन्थु आंजों जाय लोगो थांफायो बिसोर नुयो आरोना नोंसोरबो बिदि बानाय ससियेल मिडियायावबो नोंसोरबो जेबो नङा गियान मोनगोन आंबो दिनै सोरनिफ्राय सोलोंदों बेफोरखौ आंबो सोरनिफ्रायबासो सोलोंदों आं नोंसोरनो खोन्थागोन आं सोरनि भिडिअ नायो इउटुबाव आं दा खोन्थाथ'वा आरो आं नोंसोरनो फंसे खोथा खोन्थानो लुबैदों आरो लाइफआव आंनि लाइफ हिस्ट्रि आं नोंसोरनो खोन्थानो लुबैदों आरोना नोंसोर आंनि लाइफ हिस्ट्रि खोनासंनो नामा उन्दैनिफ्राय आं माबायदि मा मावबोयोमोन दा आंनिया 80K जासिगोन आं 80K आव खोन्थाथ'ला खोमा 100K आव खोन्थागोन दे आं 100K जायोब्ला आंनि लाइफ स्ट'रिखौ खोन्थागोन नङाबा आङो मालाबा गोसो जायोबा 80K नि उनावबो खोन्थानो हागौ खिन्थु आं आंनि लाइफ हिस्ट्रिखौ नोंसोरनो खोन्थागोन 100% आंनि न'खरनि हिस्ट्रिखौ खोन्थाबाय आरो आं माबायदिमोन उन्दैनिफ्राय मा मावोमोन आंनि लाइफ हिस्ट्रिखौ आं 100% 80K नि उनावनो खोन्थागोन नङाबा 100K आव 100% खोन्थागोन आं जे सानना नायगौनि आं फिक्स बुंला खिन्थु 100% आं नोंसोरनो मालाबा खोन्थागोन अब्ला आंनि गासैबो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन जोंनिया सोरखौबा मदद खालामनानै माबा मोनसे होबाबो बिदि कमेन्ट होनो ना नाथाय आं मानो थाखाय बेफोरबायदि बानिया खिन्थिदो बेखौ साननानै नाया अब्ला जियानो जा फंबाय बिनानाव आं बेफोरखौ जेबो साना आंनाव बेफोरखौ साननो गोनां जेबो गैया आंनि खामानिखौ आं मावबाय थानांगौ नंगौना नङा गासैबो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आं सानफ्रोमबो बुंखायो नोंसोरखौ बिमा बिफाखौ मदद खालाम बिदा बिनानाव न'खरनि अननायनि नाजा गावसोरखौ नोंसोरो दुरबलता दा देखाय मोजां देखाय स्ट्रं जानानै देखाय स्ट्रं जानानै खामानि माव नंगौना नङा अब्लानो नोंसोर लाइफआव साक्सेस जागोन आरो फैनो गोनां दिना जोबोद डेन्जारेस जागासिनो दङ आं बेखौ बुंखायो मोजां खामानि माव फंबाय बिनानावमोन आं नोंसोरनो जेसेबां हायो आं नोंसोरनो मोजां मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन आरो आं दा जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना फंबायमोना साख्रिनि थाखाय गोबां खारगासिनो दङ मोजां आरो नैबे बडिखौ बोरै गुवार खालामनांगौ बेनि एक्सारसाइज आं नोंसोरनो देखायगोन बे बडिखौ नोंसोरनो रिसेस्ट आरो बे बडिखौ गुवार खालामथारनांगौ आंनियाव दा जिम बिराद मोजां आं जाय जिमाव दङ बेयाव आं नोंसोरनो गासैबो भिडिअ देखायजोबनो हायो आरोना आं नोंसोरनो भिडिअखौ देखायगोन अब्ला नोंसोर गासैबो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन गासैबो नोंसोर मोजाङै था उन्दुलायनानै था बिमा बिफा गासैबो अब्लानो जोङो गावबा गाव साक्सेस जानो हागोन जय हिन्द